हेलौ गाइसमोन, दानिया आं ओंखाम ओंख्रि संनोसैलाय। माइरंआ हानबाय, माइरंआ मोनथाम लाबाय आरोना, सानैल' नालाय, सानैया खामानियाव थांदों, ओंखायनो दा सानैल' नालाय मोनथामानो थोगोन आरोना, मोनथामल' लाबाय। माइरं सुनोसै आरोना, माइरं सुखांना ओंखामा मोनबाय नालाय ओंख्रि संबाय आं। पियास एवग्रोबाय आरोना, पियासजों बानलुजों एवबाय। नायलांदो माबायदि। नैबे जाहैबाय सयाबिनजों दाउदैजों ओमफ्राय बेलाथि। दा पियासखौ एवग्रोबाय आरो, पियासखौ खामहोग्रोनांगोन, होमबासो ओंख्रिखौ एसे कालार नुयो नालाय। पियासखौ खामहोग्रोनोसै आरोना, दसेनि उनाव बेलाथिखौ होनाय जाबाय। दा बेलाथिखौ होबाय आरोना, होनानै दसे एरनानै बेखौ फोमोननांसिगोन जाहैदों, माने फोमोनग्रोनानै ओमफ्राय दाउदैजों सयाबिनजों होबाय आरोना। दा ओमफ्राय नै बिदि जाहैबाय ओंख्रिया। बरिया नुदोंना नुवाखै लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहरलाय। हौवा मानसिनि ओंख्रि संनाय नालाय थावबाबो थाव जानायसै खोथ' गैला। ओंख्रिखौलाय नायनायाव बरिया कालार नुदों, खिन्थु गोथाव जागोन ना जाया मिथिया आरोना। संनाबो जाफेरा न'फोराव, बाहेरावखायसो संनांदों, उफाय गैया, मा खालामनो आरो। दा फाइनालि ओंख्रिया जाबायानोसै आरोना।